खुलुमबाय आं उदांस्रि मोसाहारि बड'लेण्ड बुब्लिनि जानानै बयखौबो बरायना लाबाय दिनै 2 जुन 2024 नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लिया दिनैनि साना मानि थाखाय मिथिजायो एबा दिनैनि सानाव मा हाबाफारि फालिनाय जायो नोंथांमोननो फारि फारि बड'लेण्ड बुब्लिया फोरमायगोन। दिनैनि सानखौ नेशनेल फार्स्ट लेडिज डे महरै फालिनाय जायो। नेशनेल फार्स्ट लेडिज डेखौ बोसोरफ्रोमबो 2 जुनाव हिन्जावसाफोरखौ मान होनो थाखाय फालिनाय जायो। 1789 मायथाइयाव हादोरनि जर्ज वाशिंटना गिबि आइजोनि गायसननायखौ गोसोखांहोनो बेखेवदोंमोन आरो मार्था वाशिंटना बै सानखालि जुथाइ रायजो आमेरिकानि गिबि आइजोमोन। बेनि अनगायैबो दिनैनि सानखौ आमेरिकान इन्डियान सिटिजेनशिप डे, नेशनेल आई लाभ माय डेन्टिस्ट डे आरो नेशनेल केन्सार सार्भाइभार्स डे महरै फालिनाय जायो। नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लिया दिनैनि सानाव मा हाबाफारिजों मिथिजायो आरो मा हाबाफारिखौ फालिनाय जायो फोरमायबाय। गोजोन्थों। नोंथाङा गारि मटरनि बिगोमा जानो गोसो दं नामा? जुदि गारि मटरनि बिगोमा जानो गोसो दं अब्ला नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां, 100 रांनि लटारि टिकेटआ नोंथांनि जिउखौ सोलायहोनो हागौ। थारैनो खाफालाव दंब्ला ना गोरानाबो बिदै दैयो होननाय बादि 100 रांजोंनो नोंथाङा खाफाल दंब्ला जायखिजाया गंसे गारिनि बिगोमा जानो हागोन। बे समाव नोंथांमोननि थाखाय गवालपारा जिल्लानि सरकारि गोजौसिन गेजेरारि गेलेग्रा फोथाराव लानानै फैदों मोनसे गवालपारा रङाली बिहु हिरक जइन्टेड लटारि खेला। 100 रांजोंनो नोंथाङा गोबां लाख रांनि लाक्जारि गारि मोननो हागोन, जेरै टाटा आल्ट्रा बास, महिन्द्र स्कर्पिय', फ्रन्स, सिग्मा, ग्रेन्ड विटारा, वागनार, एल्ट' केटेन, टाटा हेरियार, टाटा पान्च, बेलिन' सिग्मा, मारुति स्विफ्ट आरो महिन्द्र थार आरो बायदि बायदि। बेनिखायनो गोसो गुदुं लटारि गेलेनो मोजां मोनग्रा बिथांमोना गोबाव सम खालामाजासे दानो टिकेट बायना लानो हागोन। लोगोसे बे लटारिनि फिथाइखौ फैगौ 30 जुनाव होनाय जागोन। नोंथाङा आबुङै मिथिनो थाखाय 6900079427 एबा 9678954511 जानबुं नाम्बाराव कल खालामना खौरां लानो हागोन।